हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुटेटे मरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर दिनै एकदम मोनागुनाबाबो आङो नारा नाथाराना खामानिनि दामानिनि गेजेरजोंब्लाबो दिनै अमा आदारखौ माने रुथारनांगौ जाबाय आरो लोगोफोर नोंथांमोनहा जे साननो नाङा दे अमा आदारखौ रुनायखौ देखायबाय थायो ओरै होननानै नै दायो हर जालायबाय नै खोमसि जालायबाय आरो नै मोसौ मोसा खाजोब्बाय लोगोफोर जेखैजाबो खोमसि जाजोब्बाय अब्लाबो माने आं भिडिअखौ हरबाबो स्टार्ट खालामहोलांबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर माबाया भिडिअआ साननिबो हरनिबो लगाय गथाय जागोन आरो एकदम सोलाबा आरो अब्लाबो माने सोलाबिनि गेजेरजोंब्लाबो नोंथांमोननि गेजेराव भिडिअखौ लाबोनो होननानै ट्राइ खालामबाय आरो लोगोफोर एकदमबारे नै दामब्रे फिसायाबो नै जि बायसा मोजां उन्दुबाय ओमफ्राय ओजोंहाय आरो नै बिमाजों सेम आरोना कालारफोराबो ओमफ्राय जि खोमसि जाजोब्बाय आरो अमा आदाराबो मोनाखै आरो नै लोगोफोर दासो ग्लब ग्लब गोदौबाय दं आरो माइरं होदो ओमफ्राय बिदिनो मैथ्रु फिथाइ होदों ओमफ्राय थालिर होदो आरो ना लोगोफोर जाब्बा जुब्बानो रुथ'बाय दिनैनि खिनिया अराबो नै माबा नाङाहाय खानाय सानाय जेबो खाननो मोनाखै नै जाय दुमदुमैनो एकदमबारे भिडिअखौ लाबायबाय आं लोगोफोर आलाय सिलायनो उपाय गैया गोरिब जिबन मावाबाबो जाया एकदमबारे दुखुथिया जिबन मा खालामबावनो ना बेखौ मावाबानो जोंफोरनिया मा होनो मोनजाया होननाय बायदि आरोना उपाय गैयियाव माने माथो होनबावनो ना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर मेंरुरु देहाखौ लानानै बोराया नै दाउला खासिखौनो ग्राव हमबाय आरोना जानोसै ओरै होननानै बेंनाय देहा दाउखौनो स्राय जानोसै होननानै आंबो मासे हमदोहाय ओरै दानै हमनो खोन्थाबाय आरोना लोगोफोर जानोसै दिनैयो सेरसेनि बारगोन ना सेरसे 1.5 केजिसो जागोन ना 1.5 केजिसो जागोन आरो नै लोगोफोर ओमफ्राय दिनैसो माने दाउ लकेल मोनजानोसै गोबावथार जाबायमोन दाखालि बाजैमोन आदामोन फैखालि मोनजानायानो आरोना दाउ लकेलफोरखौ माने जाबाय थाजाया दिनैसो माने बोरायजों बुरैजों जानोसै आरो नङाबाथ' गामाखालि बायदिब्लाथाय माने आलासि फैबाल' दाउ लकेलखौ मोनजायोमोन आरोना आलासि फैबाल' दाउ लकेलखौ जानाय जायो ओरैनोबाथ' माने सानैजों माने दाउ लकेलखौनो जानाय जाया ओमफ्राय दिनै क्राव आरो दाउला बोरायखौ हाइजें ओंखारलायनाय दाउला बोरायखौ ग्राव बोरायजों बुरैजों थेब्रे जानोसै लोगोफोर जाबाय दैया दुंबाय लाथ' थैबाय थैगोना थैयाखै माथो मेगनसो नायगासिनो नै सुथारनायानो जाबाय बिफा थैयाखैनो खोमा नै जाबाय लोगोफोर ओंखारा नङा ओंखारबायहाय नै लोगोफोर जि बुरजा ओंखारबाय आरो बेदरा सेरसेनिसो सेरसेनि बारगोन आरोना जि बुरजा जखाबाय ओमफ्राय आं इखौ माने दिनैयो माने खेबसेयैनो जाजोबा लोगोफोर जाजोबनोथ' हाखाया नालाय एसे गोबां ओमफ्राय माने गाबोननि थाखाय खावसे दोननोसै ओमफ्राय खावसे जानोसै आरोना लोगोफोर जि बरिया जखादों नै दाउला दाउआबो एसे देरसाबसाबमोन नालाय ओमफ्राय लोगोफोर आं माने जेबो ओंख्रि संलाया आरोना आलु दरनै होनानै भाजा एवनोसै आं माने बिराद आलुजों दाउजों भाजा बिराद जानो लुगैदों आरोना ओंख्रिबाथाय माने ओंख्रिबो जानो लुगैयाखै आं दिनै माने भाजाल' जानोसै आलु गोज्रो होनानै बरिया मस्ला मस्लि होफबनानै आरोना मोनबायलै लोगोफोर बरिया मोनबाय आरो ओमफ्राय माने फुदांदां नुदों आरोना हरसो जाबाय नालाय लोगोफोर भिडिअखौ माने आङो हरनिबो लाबाय लोगोफोर ओमफ्राय हरनिबो साननिबो लगाय गथाय होनाय जागोन आरो दा ओमफ्राय नै लोगोफोर जि बरिया मोनबाय आरो मोदोमफ्रुनो ओमफ्राय माने आलुखौ स्टेन्डार हानो होदोंमोन आङो फिसालायासो हादोंमोन लोगोफोर ओमफ्य नै इफोरबायसा दल' हाना होबाय आरो ओमफ्राय साजिनाय नुवासै आरो बांद्राय माने ओरैहायनो मालाय माबाया साराय ओरै जाना उनाव मोनजागाबाय ओमफ्राय माने बेयावनो लोगोसे माने कमेन्टनि मोनसे बाथ्रा रायलायनो होननानै नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो नाजादों आरोना लोगोफोर ओमफ्राय कमेन्टआनो जाहैबाय आब' नोङो फैसा मोनगोना मोनाखै इउटुबनिफ्राय आरो खायसेया सोंहरो नों बेसेबां मोनखो ओरै होननानै बुहुत मानसियानो माने लोगोफोरा सोंहरो आरोना ओमफ्राय आङो माने इउटुबनि फैसाखौनो माने गरसेबो दांनो मोनथ'वाखैहाय लोगोफोर मिसाखौलाय मा बुंनो आरोना आंथ' सिगांनि भिडिअआवबो माने खोन्थाखादोंमोन नोंथांमोननो आंहा दा मोनसे बिराद गेदेर प्रब्लेम जादों होननानै इउटुबा
ओमफ्राय माने जाय मिथियाखै बिथांमोना नायना लाबोबानो होननाय खोनासंना लाबोबानो जाबाय मानो होनबाथाय लोगोफोर आंना माने आधार कार्डआ बेलेग जादों ओमफ्राय आरो लोगोसे पान कार्डआ बेलेग जादों ओमफ्राय आरो भटार आइडिया बेलेग जादों आरोना एड्रेस आरो लोगोफोर ओमफ्राय माने बेफोरबायदि एड्रेसा बेलेग बेलेग जायोब्लाथाय इउटुबा माने गनायानोहाय लोगोफोर ओंखायनो आङो सिगाङावनो माने बुंखादोंमोन आङो आंनि डलारा 70 थांबायमोन आरोना गासै ओमफ्राय आङो माने मोनहां जाबायमोननो बुहुत मानसियानो माने बुंहरदों आरो मोनथारसिगौमोन ओरै होननानै ओमफ्राय आंथ' मिथियाबो आरोना बेसेबाङाव मोनो बेसेबाङाव मायो आरो बेसेबां मोनो बेखौथ' आं मिथिखाया ओमफ्राय बुहुत मानसिफोरानो माने बुंहरदों आरो मोनथारसिगौमोन मागौमोन ओरै होननानै ओमफ्राय आङो बिराद माने खाफाल मोनदों आरो बे खाफालानो माने गाज्रि आरोना लोगोफोर बे खाफालानो माने इउटुबनि फैसा जानायनि खुनु माने लामा गैया खोमा ओमफ्राय आङो दायो दाबो आङो गुगोल एक्सेन्सआनो फैयाखै लोगोफोर एप्लाइ खालामगासिनो दङ दाबो माने पस्टआव सोंहैगासिनो आरो खबर लाहैगासिनो दाबो माने फैयाखै आरो लोगोफोर माबानो आंहाना लोगोफोर मा होनो आइडिया बेलेग जाबाय लोगोफोर आइडिया माने बोरायनिखौसो मा होनो इदिखौ मा होनोमोन लोगोफोर माने बोरायनिजोंसो खालामबाय आरोना बोरायनि नामावसो खालामबाय आरो बोरायनि भटार डकुमेन्टसफोरखौसो माने खालामबाय आरोना बेनिफ्राय आङो माने आंनिसो खालामनोनो हायासै आरो जायबा गुरु बै खालामग्रा गुरुआ दायो लोगोफोर इउटुबनि गुरुआ बे माने आंनि जायबा डकुमेन्टस बेजों माने एप्लाइखौनो खालामनो हायासै जाहैबाय ओमफ्राय आंना दायो डलाराबो गोदान जाफिनबाय आरोना लोगोफोर दासो माने इसे आवगायहां जादों आरोना नावमान ओरैनो एसेल' आवगायलांगासिनो थायाखैबो लोगोफोर माने साननैसोआ माने बिराद भिउआनो खमखा आरो एसां बुरजा माने डलारखौ गारनानै दालाय बहाथो एसे बुरजा जाफिननो नङा होमबा लोगोफोर दासो ओरैनो 1500 आरोना लोगोफोर बेनो आरोमोन आरो आंनि कमेन्टनि रिप्लाइआ आङो दायो इउटुबनि फैसा थाइसेबो मोनजायाखै आरो लोगोफोर माने बिराद खस्थ' खालामगासिनो दङ दायो माने गोदान डलाराव आरो डलाराथ' गोदान जाफिनबाय जेन'बा चेनेलाथ' बेनो थाखाबाय आरोना ओमफ्राय साबसक्राइबाराथ' बेनो थाखाबाय ओमफ्राय मात्र माने डलाराल' गोदान जाफिनदो आरोना लोगोफोर बेनो आंनिया गोसोआ बिराद गोजोननाय मोन्दों मानो होनबाथाय साबसक्राइबारा थाङाखै बा इउटुब चेनेला थाङाखै बेखौनो बिराद माने गोजोननाय मोन्दों लोगोफोर डलारजों माने खुनु बाथ्रा गैया होननाय बायदि आरोना बेनोमोन आरो आंनि कमेन्टनि रिप्लाइआ लोगोफोर दे बिदिबालाय बाय बाय